YBY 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 जेरैथिंबो YBY नि दावराव जानानै दङ दायो। दा बे YBY आ मामोन? बे जाहैबाय मोनसे फैसा खामायग्रा एप्समोन। बेयाव फैसा होनाय लोगो लोगोनो नोंबो गोबां फैसाखौ मोननो हागोन। 6000 होनानै जइन जायो आरो 6000 होनायनि उनाव नोंथाङाबो गोबां फैसा मोनफिनो। बेबायदि मोनसे फैसा इजि अर्निं एप्समोन। नाथाय दिनै गोबां दावराव जादों। बे जाहैबाय बे एप्सआ गैलिया। बे एप्सआ फैसा होनायनिफ्राय बन्द जाबाय। माबा KYC नागिरबाय, बायदि रोखोमनि बाथ्रा गोबां दावराव जागासिनो दङ। दा बे YBY एप्सआव इजि अर्निं मेथड, इजि अर्निं एप्सआव सोर बायदि माबायदि मानसिफ्रा फासिनानै थाखो, बबे धोरोमनि मानसिफ्रा फासिखो। जिहेतु आङो ख्रिस्टियान धोरोमनि भिडिअ लानानै फैयो, बाइबेलनि भिडिअ लानानै फैयो। दा बेवहाय केवल ख्रिस्टियानफोरनिल'सो आङो बाथ्रा बुंगोन। बे YBY आव गोबां ख्रिस्टियान सुबुंफोराबो फासिनानै थाबाय। गोबां ख्रिस्टियान सुबुंफोराबो जिसु ख्रिस्टखौ नाजावग्राफोराबो YBY आव गेलेदोंमोन जाहैबाय। सानसेखालि आंनियाव मोनसे फन फैदोंमोन सासे फंबायनि। बे फंबाया आंखौ बुंहरदोंमोन फनाव, ओइ सार YBY गेलेदोंना गेलेयाखै? YBY आ बेबायदि मोनसे मोजां प्लेटफर्म जेरावहाय 6000 होबानो नोंथाङा गोबां फैसा मोनबाय थायो आरो बिनिख्रुइ नों गोबां सोयोब्ला गोबांनिख्रुइ गोबां फैसा मोनो। इजि अर्निं, नोङो जेबो खामानि मावनो नाङा होननानै आंखौ खावलायदोंमोन। आरो बेजों लोगोसेनो गोबां मानसिफ्राबो आंनियाव फन खालामनानै बुंदों आरो सेन्टारफ्राव लोगो मोनोब्ला आंखौ बुङोमोन जे नोङो YBY गेलेदोंना गेलेयाखै? गेलेदो होननानै गोबां मानसिफोरा आंखौ बुंदोंमोन। नाथाय आं बयखौबो बुंदों आंनो नाङा, आं बेखौ गेलेया, आंनि बे नङा होननानै आं बयखौबो बाधा होदों आरो लोगोसेनो बिथांमोनखौबो गोबां बाथ्राफोरखौ फोरोंदोंमोन। सोर माबायदि मा गेलेदों बेखौ बुंनो थांलिया। नाथाय बे YBY नि बिसय बाइबेला मा बुंदों बेखौसो आङो दिनै नोंथांमोननो बुंना होनो नागिरदों। येस, YBY नि सोमोन्दै बाइबेला रोखायै बुंदों। YBY होननानै बाइबेला वर्ड सोदोब लिराखै, नाथाय बेजों रिलेटेड, बेजों सोमोन्दो थानाय गोबां बाइबेल सिरिफोरखौ जोंनो होनानै दोनदों। बेबायदि YBY बायदि जिथु एप्स इजि अर्निं, बेखौ जों गेलेनांगौ ना गेलेनाङा बेफोर बिसयाव बाइबेला जोंखौ रोखा खालामदों। बे बिसयाव बाइबेल सिरिया ओरैहाय जोंखौ बुङो, 2 तिमथि 6:9 आरो 10 सिरि। बेनो जाहैबाय, नाथाय जायफ्रा धोनि जानो हास्थायो बिसोरो आनजादाव गोग्लैयो आरो देवलेङाव नाङो आरो उदायि आरो लुबैनायफ्रा बिसोरनि गोसोआव जाखाङो आरो बेनो मानसिखौ गाज्रि आरो संहार जानायाव बोख्लायलाङो। बेयाव मा बुंदों प्रियफोरा? जायफोरा YBY खौ गेलेदों बे जाहैबाय इजि अर्निं। माखौ लुबैदों? बे जाहैबाय फैसा लुबैनाय, धोनि जानो लुबैनाय। आरो बे धोनि जानो लुबैनायखायनो बहा नांहैदों दायो? दिनै बिसोरो गावनि फैसाखौ खोमानानै लादों, दौलेङाव नांहैदों। इसोरनि बोसोना बुंदों दौलेङाव नांहैयो होननानै। आरो उदायि आरो लुबैनायफ्रा बिसोरनि गोसोआव जाखाङो। गोबां गोसोआव लुबैनायफोरा जाखाङो आरो मानसिखौ गाज्रि खालामो। YBY आ नोंसोरखौ गाज्रि खालामबाय। बे जाय सोरबा जुदि जोंनि ख्रिस्टियानफोरा जुदि YBY आव दङमोनब्ला, धोनि जानो हास्थायदोंमोनब्ला, गोबां रांखौ मोननो हास्थायदोंमोनब्ला, बाइबेला जोंखौ बेखौ स्पष्ट खालामनानै दोनखादों जे जों जुदि बेबायदि लुबैयोब्ला मा जाहैगोन? जोङो दौलेङाव नांहैगोन होननानै इसोरनि बोसोना बुंदों। आरो 10 सिरिया ओरैहाय बुंदों, इनायनि गुदिया रां लुबैनायानो। गोबां मानसियानो रां लुबैनानै ख्रिस्टखौ फोथायनायनिफ्राय उनफिनबाय आरो गावखौ दुखु आरो जिंगासिनायाव खोख्लैनानै लाबाय। 6,000, 10,000, 20,000, 50,000, 1 लाख थाखाखौ सोनानै बिनि गोबां रांखौ मोनगोन होननानै लुबैनानै सोनाया दिनै मा जाखो? दुखु लानानै फैबाय। जायफ्रा YBY आव फैसा सोदोंमोन, रांखौ सोना दोनदोंमोन, दिनै दुखुआ बिसोरनि जिउआव फैबाय। मानो? रां लुबैनायनि थाखाय। अनजाग्रा प्रियफोर, YBY बेबायदि इजि अर्निंनि थाखाय बाइबेला गोबां जोंखौ फोरोंनानै दोनदों। आरोबाव नायबावनि बे बिसयाव आरोबाव बोसोना बुंदों, बोसोन बिजाब 13:10 सिरि। जेसे गोरलैयै नोङो सम्पथिखौ मोनगोन, एसे गोख्रै बियो जोबलांगोन। जेसे दुखुजों दोहोनखौ खामायगोन, एसे नोङो मोनसिनगोन। प्रेज द लर्ड। इसोरा जोंखौ मा बुंदों? इजि अर्निं खालामनायजों जानाय नङा। इजि अर्निं जिथु खामानि मावो, इजि अर्निंनि गेजेरजों जि धोन फैयो, बे धोनाबो बे एखे रोखोमैनो जोबलांगोन। जेरै फैदों बेबायदिनो जोबलांगोन होननानै इसोरनि बोसोना जोंखौ परामर्श होदों। नाथाय जेसे दुखुजों जोङो खामायगोन, गोलोमदै बोहैहोनानै जोङो फैसा खामायगोन, बे फैसाया, बे धोन दौलता जोंनियाव थागोन। दा बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर, जोंनि ख्रिस्टियानफोराबो जुदि YBY बायदि एप्सफोराव जुदि ट्रेन्डिं खालामदोंमोनब्ला, नोंथांमोना दायो दुखुआव थानो गोनां जादों। मानोना बाइबेला जोंखौ रोखायै बुंखादों जे जायफोरा धोन दौलत बेबायदि इजि अर्निं खालामगोन बिसोर गाबनो गोनां जागोन, दुखुआव गोग्लैहैगोन, दौलेङाव गोग्लैहैगोन होननानै जोंखौ फोरोंखादों। हयथ' जेब्ला नोंथाङा बे YBY नि सासे मेम्बार जादोंमोन,
एबा मेम्बार जानो हास्थायदोंमोन बैनि सिगाङाव नोङो हयथ' सोरजोंबा सावरायदोंमोन सोरजोंबा रायज्लायदोंमोन सोरबा गियानि मानसिजों हयथ' बै गियानि मानसिया नोंनो मोजां परामर्श होदोंमोन जे नोङो हायोब्ला YBY निफ्राय नोङो गोजानाव था YBY खौ लानो नाङा एबा बेबायदि इजि आर्निं मेथडफोरखौ लानो नाङा होननानै हयथ' नोंखौ सोरबाया परामर्श होदोंमोन आरो बै परामर्शखौ नों लानो रोङिखाय दिनै नोङो दौलेङाव गोग्लैनानै दङ। बे बिसयाव बोसोन बिजाब 13 सिरिया जोंनो ओरैहाय फोरोङो नोङो मोजां परामर्शखौ नाजावाब्ला दुखुखौ हांख्रायनाय जाबाय मोजां परामर्शखौ लादो नोङो बासायजागोन। जुदि नोंथाङा बै समाव सोरनिबा बुंनाय परामर्शखौ लानायमोनब्ला बेखौ दागेले इजि आर्निंखौ दाला होननानै बुंनायखौ जुदि नोंथाङा मोनथिखायोमोनब्ला बै परामर्शखौ लानायमोनब्ला दिनै बे जेंनायाव गोग्लैनाय नङामोन। नोंनि दुखुजों खामायनाय थाखा फैसाया ओरैनो गोमानाय नङामोन। नाथाय दिनै गोबां ख्रिस्टियान फिसाफोरनि जिसु ख्रिस्टखौ नाजावग्राफोरनि थाखा फैसाफोरा ओरैनो गोमालांबाय। मानो? बे जाहैबाय मोजां परामर्शखौ लानो रोङिखाय। बिनि उनाव आरोबाव बोसोना जोंखौ फोरोंदों बोसोन बिजाब 13:16 सिरि साननो गोरों मानसिफ्रा लागारबो मावनायनि सिगां साननानै नायो आन्थाय मूर्ख मानसिया गावनि रोङिखौ फोसावबायो। साननो गोरोंफोरा मावनायनि सिगाङाव गोबां बार सानो होननानै बुंदों। बे आखला जोंनियाव थानांगौ साफ्रोमबो ख्रिस्टियान व्यक्तिफोरहा बे आखला थानांगौ जाहैबाय। बे आखला मा? मावनायनि सिगां जोङो हाजार बार सानग्रोनाय बेखौ मावोब्ला आंहा मा जागोन बेखौ मावोब्ला मोजां जागोन ना गाज्रि जागोन बेफोर गासै बाथ्राफोरखौ साननाय। नोंथाङा जुदि दिनै YBY आव फैसा होनायनि सिगां बे बाथ्राखौ साननाय मोनब्ला जे बे इजि आर्निंआ गाज्रि होननानै मोनथिखानानै नोंथाङा जुदि मावदों बेखौ नोंथाङा जुदि गले गले साननाय मोनब्ला बियो गाज्रि जागोन होननानै साननाय मोनब्ला नोंथाङा दिनै बे दुखुआव गोग्लैनाय नङामोन। नोंथांनि फैसाया ओरैनो दैयाव थांनाय नङामोन। आरोबाव मोनसे बाइबेल सिरि दिन्थिना होनो हास्थायबावदों बे जाहैबाय बोसोन बिजाबनि 10:4 सिरि नोंनि अलसिया जानाया नोंखौ हावरिया खालामगोन नोंनि मावख्रुबनाया नोंखौ धोनि खालामगोन। प्रेज द लर्ड। इजि आर्निंआ जोंखौ धोनि खालामगोन बे बाथ्राखौ बाइबेला बुङाखै। बाइबेला बेखौसो जोंखौ परामर्श होदों जोंनि मावख्रुबनाया जोंखौ धोनि खालामगोन। बे मावख्रुबनाया मा जानांगोन? मोजांनि फारसे मावख्रुबनाया जानांगोन गोग्गोनि फारसे मावख्रुबनाया जानांगोन। नाथाय जोंनि जिथु अलसिया जानाय जों जुदि इजि आर्निं मेथडखौ नायगिरोब्ला बे जाहैबाय अलसियायाव गोग्लैयो। अलसियाफोरासो बे खामानिखौ मावो बेखौसो दिन्थिनाय जायो। अनजाथाव ख्रिस्ट'प्रियफोर जों जुदि इजि आर्निंखौ नागिरदोंब्ला जों गावखौनो अलसिया होननानै दिन्थिनाय जादों जायखौ बोसोन बिजाबनि 10:4 सिरिया बुङो नोंनि अलसिया जानाया नोंखौ हावरिया खालामगोन। जोंनि अलसिया जानाया जोंखौ हावरिया खालामगोन। जेरैहाय जोङो जुदि इजि आर्निंखौ नागिरदोंब्ला इजि आर्निंआ जोंखौ गाज्रि फारसे लानानै थांगोन। जेरैहाय दिनै YBY गेलेग्राफोरा गोबां फैसाफोरखौ डुबायना लाबाय गोबां फैसाफोरखौ नस्थ' खालामना लाबाय गोबां फैसाफोरखौ खोमानानै लाबाय। अब्ला बेबायदि फैसाखौ जों जुदि खोमायोब्ला जों हावरिया जागोन ना जाया? निस्सय जों हावरिया जागोन। ख्रिस्ट'नि थैजों बायख'जानाय प्रियफोर बे बिसयाव बाइबेला जोंखौ मोजाङै परामर्श होदों जे जोङो इजि आर्निंथिं दाथां बेखौ जोंखौ परामर्श होदों। जोङो बोलोगोरा जानानै मावख्रुबनांगौ जोङो बोलोगोरा जानानै धोनि जानांगोन बेखौसो इसोरा जोंखौ परामर्श होदों। दा बेयावखाय जायफोरा एबारनि खेबाव YBY आव फासिनानै थाबाय जाय ख्रिस्टियानफोरा YBY आव फैसाखौ खोमानानै लाबाय जि जाबाय थांबाय बियो मोनसे लेसन बियो मोनसे साबजेक्ट होननानै नोंथाङा साननानै लादो। नोंथाङा बिनि गेजेरजों माबा मोनसे सोलोंबाय। इयुननि बारावबो जोंनि थांना थानाय समाव गोथां थानाय समाव बेफोरबायदि थगायसुला बायदि रोखोमनि इजि आर्निंफोरा नोंथांनि जिउआव फैबाय थागोन। नाथाय जेब्ला नोंथाङा बैफोरबायदि इजि आर्निंखौ नुगोन फैगोन बै समाव नोंथाङा जेन बुंनो हागोन सासे गियानि जानानै नोंथाङा जेन गले गले साननानै बैफोरबायदिनिफ्राय गोजान जाना थानो हागोन बेखौ नोंथाङा दानो सिदान्थ' खालामना लादो। नोंथाङा दानो थांखि खालामनानै लादो। जाय ख्रिस्टियानफोरा YBY आव फैसा गोमाबाय जिंगा दासिसै नोंथाङा मोनसे लेसन सोलोंबाय मोनसे साबजेक्टखौ सोलोंबाय आङो मोनसे डिग्रि मोनबाय होननानै साननानै लादो। इसोरनि बोसोनाबो जोंखौ बेखौ परामर्श होदों जेन जोङो बेफोरबायदिनिफ्राय गोजान थानांगौ इजि आर्निंनिफ्राय गोजान थानांगौ। दे अब्ला प्रियफोर नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होगोन आरो लोगोसे नोंथाङा आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना लागोन आरो लोगोसे नोंथाङा बे बाथ्राखौ गुबुननोबो फोरमायनो होनना सानदोंब्ला जायफोरा बेफोरबायदि अबस्थायाव गोग्लैनानै थादों बिथांमोननो मोनथिहोनो सानदोंब्ला नोंथाङा शेयार खालामनानै होगोन। दे अब्ला इयुननि समाव मोनसे गोदान टपिक लाना फैफिनबावसिगोन। प्रेज द लर्ड हालेलुया जय मसीह होननानै बयहाबो गोग्गो जिउ जाथों होननानै आंनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'बाय। थेंक इउ।